सानसेरि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजाखौ गिबि गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय। सानसेरि खौरांजों फिन आं फैफिनबावबाय सिबिरानि ब्रह्मआ। नोंथांमोना जुदि सानसेरि खौरां नायनो मोजां मोनोबा एसबि बड' निउज बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। फुंनि समाव सानफ्रामबो बे चेनेलनि गेजेरजों सानसेरि खौरांखौ फोसावनाय जायो। बिदिबा दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै। जागायबाय। बिटिसि बिसायख'थिखौ लानानै नारला नुरला नारा-नाथा खालामनाया जागायबाय। नाथाय गुबुन गुबुन दोलोनि गेजेराव नङा, बिजेपिनि गेजेराव जादों नारा-नाथा। टिकेट मोननो हास्थायनानै अशोक सिंघाल नुजाथिनाय सभायावनो नारा-नाथा जाबाय बिजेपिनि मावथि आरो दैदेनगिरिफोरा। फोरमायथिनो गोनांदि मन्त्रि अशोक सिंघालआ बिसायख'थिखौ नोजोर होनानै क'क्राझारनि गुमा बियाबाव नुजाथिफैदोंमोन, जेराव गेदेर सभाबो लानाय जादोंमोन। बेयावनो बिजेपिनि मावथि आरो दैदेनगिरिफोरा गावजों गाव नारा-नाथा जानायखौ नुनो मोननाय जादों। एमएलए सजल सिंहा आरो मण्डल बिजेपिनि बारग' आफादगिरि नीलेश्वर रायनि मददगिरिफोरनि गेजेराव नारा-नाथा जुजिनाय। एमएलए सजल सिंहानि मददगिरिफोरा सजल सिंहानो टिकेट होनो हास्थायदों। ओजोंहाय गोबां राजबंशिनि आफादफोरानो नीलेश्वर रायनो टिकेट होनो हास्थायदों। जायखौ लानानै बिजेपिनि मावथि आरो दैदेनगिरिफोरनि गेजेराव नारा-नाथा नाख्रां-नासि जानायखौ नुनो मोननाय जादों आरो गोलाव समसिम दुंहाव थासारि जानायखौ नुनो मोननाय जादों। मन्त्रि अशोक सिंहालनि नुजाथिनायावनो बेयो जादों। अशोक सिंहाला क'क्राझारनि गुमा बियाबाव बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै मोनसे सभा लादोंमोन। बेयावनो बिजेपिनि मावथि आरो मददगिरिफ्रा गावसोरनि गेजेरावनो नारा-नाथा जादों। लाख लाख कौटि आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। पीएम किसान बिथांखिनि गेजेरजों 20थि इनस्टलमेन्टनि राङा एकाउन्ट हाबसिगोन। खौरां बिजोङाव फोसावनाय बायदिब्ला प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा वाराणसियाव थांनानै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों पीएम किसाननि 20थि इनस्टलमेन्टखौ दिनै अदेबानि 2 आगस्टआव रिलिज खालामनानै होसिगोन। अदेबानि कौटि आबादारिफोरनि एकाउन्टआव पीएम किसाननि राङा हाबसिगोन। 9.7 कौटि आबादारिफोरनि एकाउन्टआव राङा हाबसिगोन। 20,500 कौटि राङा आबादारिफोरनि एकाउन्टआव हाबसिगोन। हादरनि 9.7 कौटि आबादारिफोरनि एकाउन्ट हाबसिगोन। आबादारिफोरनि थाखाय बेयो गोजोनथाव खौरां। पीएम किसाननि 20थि इनस्टलमेन्टआ एकाउन्ट हाबसिगोन। इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जानो नांगौ होननानै दा गासै आसामनि राजखान्थियाव सावरायनाय जागासिनो दङ। मोननै ओनसोलारि राजखान्थि दोलोआ ज' जानो नांगौ होननानै दिपेन बर' बिथाङा खावलायनायनि उनाव ज' जानायखौ हाग्रामा महिलारियाबो मदद होदों। नाथाय 2020 मायथाइयाव जानाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ आरो इउपिपिएल ज' जानो नांगौ होननानै दिपेन बर'आ मानो बुङाखैमोन? बिपिएफखौ एंगारनानै बा बर'नि आन्सलिक गोहोखौ एंगारनानै हटेल लिलियाव हरजों हर इउपिपिएल आरो बिजेपि लोगो हमनानै लोगो जादोंमोन। बर' रायजो राजानि राजखान्थि मोनथायनि थाखाय मानो इउपिपिएल बिपिएफ ज' जानो थाखाय बै समाव एबसुआ खावलायाखैमोन? बेखौ लानानै दिपेन बर' बिथांनिसिम सोंथि खालामदों। एबसुआ इउपिपिएलनि जानानै खामानि मावदों नामा? बेखौ लानानैबो दिपेन बर'नि सायाव सोंथि खालामनाय जादों। बेखौ लानानै दिपेन बर' बिथाङाबो रोखायै फिननायखौ होदों बा रोखायै फोरमायथिदों। दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि बै समाव बांद्राय समय गैयामोन आरो जेबो बुजा-बुजि गैयामोन होननानै फोरमायथियो। लोगोसे बुंथिबावो दि 1993 मायथाइयाव बिएसि गोरोबथा जानाय समाव सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया एबसुनि आफादगिरिमोन। बिएसि गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय गासै दोलोजों लोगोसे रायजो राजाया सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिखौ खावलायदोंमोन आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादाबो मदद होदोंमोन। बे लेखायै सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया बै समाव चिफ जादोंमोन। थिग बेबायदिनो 2003 मायथाइयाव बिएलटिआ जेब्ला बिटिसि गोरोबथा खालामदोंमोन, बै समावबो एबसुआ हाग्रामा महिलारिजोंनो गासैबो मदद दंमोन। थिग बेबायदिनो एखे पलिसिजोंनो 2020आव जेब्ला बिटिआर गोरोबथा खालामदों, गोरोबथा खालामग्राफोरखौनो मदद होदों होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ आरो जों रावखौबो इनाय खालामाखै होननानै फोरमायथियो। जेरैबायदि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि हाग्रामा महिलारिखौ मदद होदों, बेबायदिनो प्रमद बर'खौबो मदद होदों होननानै फोरमायथियो बिथाङा। आरो बै समाव अदेबानि 2020 मायथाइयाव जानाय बिटिसि बिसायख'थिनि उनाव मोननै दोलोखौ खौसे खालामनो थाखाय जोबोद खम समय दंमोन आरो बुजिलायनायनि जेबो थासारि गैयामोन होननानैबो बुंथियो दिपेन बर' बिथाङा। नाथाय इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जानो नांगौ होननानै बै समाव एबसुआ हाग्रामा महिलारिजों सावरायनायनि जेबो थासारि गैयामोन होननानै बुंथियो दिपेन बर'आ। हाग्रानि मैदेर गाग्लोबनायाव फिन सासे आइजोनि जिउ खहा आरो सासे उन्दै फिसाया गाज्रि जोखोम जानो गोनां जादों। अदालगुरियाव फिन हाग्रानि मैदेरनि उदखार। भैरबकुन्दनि साखाथियाव थानाय भैरबपुर गामियाव हाग्रानि मैदेर फाला फैनानै उदखार खालामफैदों। फोरमायथिनाय बायदिब्ला सोरांसि 3 रिंगायाव
हाग्रानिफ्राय मैदेर फालोआ सुबुं थानाय जायगायाव फैदों। बेनि उनाव न' बां गाफाय गासै खालामफैनायजों लोगोसे सासे आइजोखौ बुथारदों, जायजों आइजोआ जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो सासे उन्दै गथ'सायाबो जोखोम जानो गोनां जादों। गोब्राब थासारियाव जोखोम जानाय उन्दै गथ'साखौ उनाव देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। मोब्लिब सर्ट जानानै गंसे बर'नि नखरा खामनानै सेवहांगार। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय माल्टिजरा गामियाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। न'आव रावबो गैयै समाव बे जाथाया जानानै थादों। फोरमायथिनाय बायदिब्ला न'आव बे जाथाय जानाय समाव रावबो गैयामोन। खायफा दुब्लियाव माइ गायनो दंहैयोमोन, खायफा बाजाराव थांदोंमोन। बे समावनो न'आव मोब्लिब सर्ट जानानै रोहो रोहो अर खामदों होननानै फोरमायथिदों। न' अर खामनाय जाथायखौ नुनानै गुबुन सासे सुबुङा खौरां हैनायावसो गासै जाथायखौ फैनानै नुफैदों होननानै फोरमायथिदों आरो बे अर खामनाय जाथायाव न'आव थानाय गासैबो गोनां फोरमान बिलाइफोरा खामनानै सेवहांगार जानायजों लोगोसे 60,000 रांसोआबो खामनानै सेवहांगार जादों होननानै फोरमायथिदों आरो न'आवबो गोबां मुवा बेसाद खामनानै गोबां खहा जादों होननानै फोरमायथिदों नखरनि सोद्रोमाफ्रा। मोब्लिब सर्ट जानायनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै मिथिहोदों। साजाया थैनाय। हाराहास्ति खालामनायनि सिमाया बारबाय आरो सासे फिसाइया गावनि बिसिखौनो आथिं आखाइ खाख्रबनानै गोदोनायाव दौलेंफानानै फांखायाव आलायनानै बुथारबाय। खोला कामरुपनि बिजयनगराव थानाय हालिगावआव जादों बे जाथाया। हालिगावआव लाभ जिहादनि जाथाय। थांनाय 11 बोसोर सिगां कंकना दासआ मुस्लिम सेंग्रा साफिकुर मुंनि सुबुंजों जुलि जादोंमोन। मुस्लिमजों जुलि जानायनि उनाव कंकना दासनि मुंखौ सोलायनानै दोनदोंमोन हायातुन नेसा। मिथिहोनाय बायदिब्ला साफिकुरनिया कनकना दासनि सिगांबो सासे बिसि दंखायोमोन आरो कनकना दासआ नैथि बिसि। कनकना दासजों जुलि जाखांनायनि उनाव गुबुन सिख्लाजोंबो मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखियोमोन साफिकुरा। ओजोंहाय दुथां फिसाया नखराव बिसिखौ बुनानै हाराहास्ति खालामबाय थादोंमोन। गोलाव बोसोरनिफ्रायनो गोबां हाराहास्ति खालामबोदोंमोन, मेन्टेलि आरो फिजिकेलि गोबां हाराहास्ति खालामबोदोंमोन होननानै अजद होदों। जोबथायाव दुथाङा गावनि बिसिनि आथिं आखाइ खाख्रबनानै गोदोनायाव जि फाननानै फांखायाव आलायनानै बुथारदों आरो गाव बुथारनायखौ भिडिअबो सेबखांदों दुथां फिसाया। जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो आइजोनि नखरनि सोद्रोमाफोरा पुलिस थानायाव गसर होनायनि उनाव दा दुथां साफिकुरखौ एरेस्ट खालामबाय पुलिसआ। आसामाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ दावबायफैगोन। 9 सेप्तेम्बराव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव फैगोन। बे खोथाखौ फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायथिदों दि 9 सेप्तेम्बराव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा फैनानै नुमुलिगड़नि सुधानगराव थांगोन, जेराव फिनलेन्डनि मददजों बानायनाय बाय'रिफाइनारि कम्पानिखौ बेखेवगोन होननानै फोरमायथियो। 4,000 कोटी रांजों बानायनाय बे बाय'रिफाइनारिखौ बेखेवगोन होननानै फोरमायथियो आरो बेयो आसामनि नैथि बाय'रिफाइनारि कम्पानि होननानै फोरमायथियो। बेनि उनाव रायजो राजाजों सभायाव बाहागो लागोन आरो बेनि उनाव दरंआव 3 खामानिखौ बेखेवगोन। बेनि मादाव गुवाहाटी रिं रड बिथांखिखौ बेखेवगोन, जायखौ 7,000 कोटी रांजों बानायनाय जागोन। बेनि उनाव बर'आ आरो नारेंगी दलं लुनायनि खामानिखौ बेखेवगोन। मंगलदैयाव मेडिकेल कलेज लुनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवगोन आरो गुवाहाटीयाव मोनाबिलि 5 रिंगायाव डक्टर भुपेन हाजरिकानि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै खुंनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया आसामाव फैनायनि सिगां 29 आगस्तआव अमित शाह बिथाङाबो आसामाव दावबायफैगोन। गोदानै लुनाय राजभवनखौ बिथाङा बेखेवगोन। बेनि अनगायैबो एनडिए अदेबानि एजिपि आरो बिजेपिनिफ्राय पन्चायत बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय गासैबो बिजाथिफोरखौ जयैनो लोगो हमनानै बिथांमोननि गेजेराव अमित शाहआ बिबुंथि होगोन। बे गासै खोथाखौ फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। 71थि नेशनेल फिल्म एवार्डखौ फोसावबाय। बिधु विनोद चोपड़ानि 12 फेल बे सावथुना बेस्ट फिचार फिल्मनि थाखाय सायख'जाबाय। बेस्ट एक्टर मेलआव जवान सावथुनाव फाव खालामनायनि थाखाय एक्टर शाहरुख खान आरो 12 फेलआव फाव खालामनायनि थाखाय एक्टर विक्रान्त मेसी बिथांमोनहा सायख'जादों। बेस्ट एक्टर फिमेलआव मिसेस चेटार्जी भार्सेस नरवेआव फाव खालामनायनि थाखाय रानी मुखार्जीआ सायख'जाबाय। बेनि अनगायैबो द केरेला स्ट'री सावथुनखौ दिथा होनाय सुदीप्त सेन बिथांनो साबसिन दिथागिरिनि बान्था होनो थाखाय सायख'नाय जाबाय। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना,
ग्लक'मा इभेलुएसन अकिउल'प्लास्टि फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ बेनि अनगायैबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट MBBS MS अप्थालमोलॉजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट बिथांजों लोगोसे MBBS MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमोलॉजी फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव कन्टेक्ट नाम्बारा 6900949900 खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों बिदिबा गाबोननि फुङाव फिन लोगो मोनफिनगोन SB बड' निउज चेनेलनि गेजेरजों